고글럭 따나 하치래 버스 고글럭 따나 하치래 진짜 부스kan세 걸루단 나시래 괜히 저 떨어지는 게 아니고 저 파이탄 그룹만 지어주는 게 돼. What best there? Hả? Yes, Bipin Deborma. Kamu tok kornai nuan sutak lai. पहिलानो हामबाय नरक प्रेस मिडिया रखनो 5 বছর 2021 ও দেমসরা কলিসরাও বুবাগ্রা আনো সংসামানি লোকনি বাগৈ হাতাই দফানি বাগৈ সামুং তাইদি চিনি নেক্সট জেনারেশন नि बागै गाहाम वान सुक्ति जायफोराव सेफ सिकिउरिटि नि बागै सामुं खायलायनाय फायदि हिनै बुबाग्रा आनो याग्रमै दिसाका दाबो हायनो हाय ओ 2026 बो बनो आनो ताइबिसा रिंगुइ फायदि ताइबो चिनि सामुं तंखौ जों गोथां तंसाक महायनो चिनि दिप्रासा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायनानै नांनाय दिप्रासा दफानि फिउचारनो जों बाहायके मोथांना नांनाय आबनो सामुं खायनानै हिनै बुबाग्रा हायनो हाय आनो अतरा ताइबिसा याफा रिमानि बागै पहिलानो बुबाग्रा हामबाय ताइ जतो देमसरा कचुसरानि दिप्रासारावनो बा हामबाय बरन सब समयो 5 বছর आनो लगिरि तंखा ताइ बुसकांगोबो बरक आनि लगी तंनाय ताइ जों जतनो थानसाखै तंनाय नै आं मबनो जतथानि बबगो ताइ जतनो बकसार साथे केसा सुंमं जे तिनी निनि उपलब्ध जे बुचानाय बोलते निनि ओपोनेंट जे बुचानाय बिपिन देबरमा बो नॉमिनेशन रिफाइमानि से सीएम नो लगति फायो अब बा किरिजाग जे सीएम नो लगति फेमिनि खाना अबन तुइले नंतम सानाय किरिजागोता किरिजामन बागै नमतिंगोता कारण सीएम फाइकांके जे बिनर गैदरिंग नाय सीएम फाइके बरक सुकुरि एबन तिनि अब नुखा जे डाइरेक्ट फां टु फां एबं सारा त्रिपुरा राज्यनि बरक बनुंनाय जे थ्रो नरक मीडियानि बिसिंतुइ बिनि लगिवो एडीसी एरियानि भूतार खरगुसु दं अब तो पिक्चर क्लियर तो आगामी दिन जनता त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक आपमय जनसाधारण बखा काहाम जतनो सिवताबो
tamo kaham tamo hamia sabo kubui sabo ereng abo samoyono tiprasarok যোগ্য জবাব দিনাই হামবাইছে